हाय लोगोफोर, दानिया माखासे फंनैसो खोथा रायज्लायनो आं इउटुबाव फैलायबाय। जोंहा मुगानि थान्दै जाय बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों बेखौहाय आङो रायज्लायनो फैबाय। माने बिथाङा YBY आव जयेन जादोंमोन आरोना। YBY आव जयेन जानानै दाना फैसायानो उइथड्र जालानो। सोर हाबनानै उइथड्र जाला होनदों बिथाङा? माखासे जामा दुला इउटुबारफ्रा YBY आव जयेन जानायनि थाखाय फैसाया उइथड्र जालानो बिथांना। ओंखारफिनजोबदो होनना बुंदों आरोना। माखासे जामा दुला इउटुबारफोरखौ ओंखारफिनजोबद' जामा दुला इउटुबारफोर सोर सोर हाबामोन। बिथाङा इउटुबारफोरखौ जामा दुला होनना बुंदों। बिथांमोनहा जामा दुलाजोब आरोना इउटुबारफ्रा, बै YBY आव जयेन जाग्राफ्रा। बिथां मुगानि थान्दैना फैसायानो उइथड्र जालानो बेस्रा। मा खालामबावनांगौ जाखो? बेबा खय हाजारसोआमोन, लस जाबायना दाथ' बिथाङा। ओंखारफिनजोबदो जामा दुला इउटुबारफोर। मा जाबावोमोनब्रा बानायसोमोन बे YBY जों साननैसो सोलिफैबाय। नाथाय बै जामा दुला इउटुबारफोरा YBY आव हाबजोबनानै दाना YBY आव माथो उइथड्रआनो जालाब्रा। मानो हाबनायब्रा बे जामा दुला इउटुबारफोरालाय? नोंसोर ओंखारफिनजोबदोलै, जोंहासो फैसाखौ मोनासै। बिथांना फैसाया एसे हाबफिनदोंसै बेस्रा। फैसाया लस जागोन नङाबा। बिथांना फैसायानो उइथड्र जानो रोंलानो। दानिया बेखौ बाद होदो। दानिया YBY नि माखासे उइथड्र जायै बा माबायैनि खारनफोरखौ एनिथिं MG नियाव मोनसे भइस रेकर्ड हरनाय ब्रादार एनिथिं MG आ गावनि इउटुब चेनेलाव खोन्थादों। आं लिंकखौ होना होगोन डिसक्रिपसनाव, ब्रादारनिखौ नायबानो जाबाय। YBY नि गासै मा दङ बेखौ भइस रेकर्डजों हरदों। ब्रादारा हगारना होदों गावनि चेनेलावनोखा। ब्रादार होननाथ' मिथिखायो, बे बिथांनि चेनेला जोबोद गिदिर चेनेलखा, बयबो नायखायोखायानो। दानिया YBY आ माबायदि बेखौ नायनानै लाबानो जाबाय आरोना। आंथ' मिथिया, आं जयेनबो जाखायाखै। दानिया मोनसे खोथाया आंनाव नैबे मेलेमाव नांफैदों आरोना। नैबे मेलेमाव माने मोनसे जायगा दं दैखर दै गग्रा, जाय फेमास जानानै थांखांखाबाय। जोंबो थांदों, बोसोरफ्रामबो जों थाङो। खिन्थु दैखर सिङाव हाबदों आरोना माखासे मानसिफ्रा। दैखर सिङाव हाबनानै फट' लायो, सेलफि लायो। बिनि थाखाय मा सासे आइजोनाव आत्मा हमदों, माने मोदाय गाखोदों। मोदाय गाखोनानै बुंदों बायदिसिना होनदों आरोना। फेसबुकावहाय नुदों आंबो। ओमफ्राय बे भिडिअखौ आं ससे क्लिप सालायना होनि, नायनानै लागोर। नै गाइस, दैखराव हाबनायनि मोदाय सिखारबाय मिथिबाय। आसलथे दैखराव दुगैनो थांबाय जिखुन, मानोथो दैखर सिङाव हाबनांगौ? दैखर सिङाव हाबनायाबो एसे गोरोन्थिखा आरोना। ओमफ्राय खिन्थु बे जायगायाव मोदाय दं होननायाबो एसे गोरोन्थि। दैनि मोदाया थाखायो, दैहा बिगोमा दंखायो, बेखौ बयबो मिथिगौ। खिन्थु दस्रा मोदाया बेहाय गैया, दैनि बिगोमाल' दङ। आं बेखौ सानो आरोना। दैखौहाय बेंग्रा मोदाय थाखायो एक्सट्रा। मा मोदाय गाखोदों बेखौ मानो सोंनानै लायाखै? दै बेंग्रा ना जावलिया मोदाय, बेखौ सोंनानै लाग्रोनांगौमोन आरोना। खिन्थु हाबग्राफोरनिबो गोरोन्थिखादै। खोनानो मोनबावदों मा आं दैखर पार्कखौ दा बुखुबाय होननानै। नंगौना नङा थांनाय जायाखै, खनसे थांनानै नायगोन र'। जोङो खनसे थांफिननानै नायनायगोन बुखुमारखो ना माखो। जायखिया आं बुखुबाय होनना खोनादों। थेवबो नैबे दैखराव हाबग्राफ्रा बिराद गिदिर गोरोन्थिखा। आंबो मोजां मोनखाया। माने आं गोबां नुबोखाबाय बेरायहैनायाव दैखराव हाबनाय, खिन्थु बे गोरोन्थिखा आरोना। बोरैबा गलांनांगौबा बे दैखर सिङाव मा जाहैगोन? बदनामखा आरोना एरियायानो। बेसेबा गोथौ, 42 फुट होननानै खोनादों दैखरखौ। अब्ला बे गोथौआव हाबलांनांगौब्ला बे लावनायनि फाव नंगौना नङा?
जाय दैखर सिङाव हाबग्रा बिसिनाबो एसे गोरोन्थि। आरो बांद्राय मोदाय दं होनना फोथायग्रा बिसोरबो गोरोन्थि। दैयाव मोदाया थायो, दै बेंग्रा मोदाय एक्सट्रा दंखायो। गोरोन्थिया बयनाबो समान दै, खिन्थु हाबग्राफोरनाव बांसिन गोरोन्थि थाबाय। मानो होननानै बुङोब्ला बियो मोदायाथ' थाखायोआनो, हय नंगौ दैनि मोदाय, बेफोरबायदि खालामहैनो नाङा आरोना। बेयो मोनसे सोमोनांथाव बुस्थु हिसाबै बेहाय मोदायाथ' थाखागोनानो। थेवबो गाहाय गावनि दैखौ बेंग्रा मोदाया थागोन, दस्रा मोदाय थाया। आंथ' बेखौ सानो। जोंबो दुगैहैबाय, जोङो बोसोरसेल' नंला, जों बोसोरफ्रामबो दुगैहैयो। खिन्थु नैबे देग्लाय बोसोराव बोरै बिदि जाखो बेखौ हमनो हाला। दा आं बेखौ बारा गोबाव सावरायला, थाथोंसै, जा जानानै थांथोंसै। दानिया मा, नैबे सानै हिनजाव भाइरेल जाबाय थानाय फेसबुकआव, बिसोरखौ दाबो प्रुफ मोनथिया बबे जायगानि माबायदि। सासे हौवाजों सानै बुरि बर' हिनजावफोर बाहागो लाफानाय नाइट डिउटि एबा मर्निं डिउटि बिदि खालामग्रा, सासेजोंनो सानै बर' आइजोफोर बुरिसो, बिमाजों समान बैसोनि। बिखुनजोफोरबो जाफ्लांनो हागौ खोमा, जोङो बोरैबा बिनि फिसाजोफोरखौ मोनबोनो हागौ खोमा, फिसाजो दंबायबायोब्ला। बिसोरनि सायाव सावरायनो नागिरदों। दासिमबो मानो एक्सन लायाखै बिसोरखौलाय? बबे जायगानि दासिमबो मिथिया, मा जायगानि दासिमबो हमनो हाया। बिथांमोना गोजानाव थाहैनाय ना जोंनि लकेलावनो जानाय? बिथांमोननिखौ भिडिअखौ नायोब्लाथ' गोजानाव बिसोरो फैसा खामायहैखानाय। बिसोरो माने बिसोरखौ मा होनो, फालांगि खालामग्रा सानैबो। बिथांमोनखौ थाबैनो हमनांगौमोन आंनिबाथ'। आरो माखासे खोथा दंबावो, सावरायनांगौब्ला गोबां खोथाफोर फैयो। जोंहा माखासे आंनि भिडिअआवहाय मोनसे फार्स्ट वार्निं मोनसे फैदों आरोना आंनि इउटुब चेनेलाव। माने कमिउनिटि गाइडलाइन नांनायनि थाखाय आं मोनसे भिडिअखौ डिलिट खालामनांबाय। आं बेखौ जेबो सानला, बास आं माबा मोनसे गोरोन्थि भिडिअखौ होफ्लांबाय, बेखौ आं भिडिअखौ दा रिमुभ खालामफिनबाय, दानफिनबाय। आरो जोंहा माखौथो सावरायबावनो, आं सानफ्रामबो नुजाफैबाय थानो होननानैसो इउटुब भिडिअआवहाय फैनाय जाबाय। मानोना आंबो ओरैनो थानो बानानै भिडिअ बानायबाय थायो। आङो बेसेबा गोबावसै इउटुब चेनेल खुलिनाया, 2020नि सिगां आं इउटुब चेनेल खुलिदों। थेवब्लाबो आङो भिडिअफोराव गोसो होआमोन। आं दासो भिडिअ खालामलाबायग्रा जाबाय। मानो होनना बुङोब्ला आं इउटुब होननायखौनो आं इन्टारेस्ट लायामोन, दा आं इन्टारेस्ट लाबाय। आंहा बेफोरबायदि साबस्क्राइबार मोनगोन होननानैबो आं आसा खालामामोन। नोंथांमोननि अननाय, नोंथांमोननि सापर्टआवहाय आं दिनै साबस्क्राइबारखौ मोननो हाबाय। बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम। आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ आङो नोंथांमोननो हरनाय जाबाय, जाहाथे आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थायो। आंहा इउटुब चेनेला थाबैनो 10K साबस्क्राइबार जाथों, आं बेखौ मिजिंथिबाय। जाहाथे आंबो मोजां भिडिअ लाबोनो हायो। जोंफोरनि ब्लगखौथ' बारा नायखायानो, आंबो मिथिगौ। ब्लग भिडिअ लाबोयोब्ला जोंनिखौ नायनायानो फैखाया। मा भिउस फैगोन, 60, 46 बिदिल' भिउस फैबावगोन अनलि। आसलथे जोंनि बर' हिन्जावफ्रा मा जामारखो, नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लालाय। फुरानासो बबे भिडिअआ, आं आवगायनो नुबाय थायोमोन, खिन्थु आं भिडिअ लाबोफेराखैमोन, दा लाबोबाय आं। रियेलसो बानायखो ना मा बानायखो हमनो हाला आं। नोंथांमोना कमेन्टआव बुंहरदो, सिनायोब्ला कमेन्टआव हरबानो जाबाय बबे जायगानि। आंथ' सिनायखायानो, जास्ट आंना नुदोंल'। आरो जोंहा दिपालि बिथाङा, बे RD अफिसियेल बिथांनि अनार जाय दिपालि, बिथाङा सानै इउटुब सालायग्राफोरनिसिम गोजोननाय जासिहरदों। मानोना बिथांमोनहा भिडिअखौ दाननायनि थाखाय गावनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरसो हरदों। गोरोन्थिया गावहाबो दं होननानै सिमान जादों, हय नंगौ जाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ दानलायबाय आरो गोरोबलायबायबो, बिनि सायाव आंहाथ' जेबो बुंनांगौ गैला। मिलायबायबा मिलायदो, मोजाङानो जादों, बिदिनो जालायनांगौ। दानिया आङो बारा गोलावखौ बुंला, आंनि बे हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव एसेखिनिखौनो दोनथ'नोसै। दानिया भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। आंखौ थाबैनो 10K साबस्क्राइब खालामनानै हो। नोंथांमोनहा अननाय दंब्ला आरोना। दानिया आं भिडिअखौ फोजोबबाय।